जोबोद दुखुनांथाव बिथांखौहाय माखासे ल' एन्ड अर्डार माखासे आयेन दङमोन कर्ट दङमोन बिथांखौ हमनानै आयेन बायदियै साजाखौ हरनो हायोमोन बिथांखौ नांगौ जेलावबो हरनो हायोमोन बेफोरबायदि माखासे ल' एन्ड अर्डारखौ फल' खालामनो हायोमोन नाथाय दिनै बिथांखौ खेबसेनो जिउ फोजोबनायाव नंगौ जोबोद दुखुथिया आरो दुखुनांथाव जानानै फैदों मानो होनोबा बिथाङाबो दिनैहाय 28 बोसोरनि सेंग्रा जोहोलावमोन बिथांनि जेनाखि रुंसारि जानायाव जोंबो दुखु फोरमायो आरो बेफोरबायदि इन फिउचाराव जाहाथे मोगा मोगि जायोब्लाबो खेबसेनो डेथ सेन्टेन्स होआलासेनो जाहाथे बिथांखौ माखासे जेनाखि आयेननि गेजेरजों साजा होनो हानाय बेखौ जाहाथे बेखौ होयो। दाखालि जेनेखि जाथाय जानाय सरलपारानि 2 नं माइनावखुरि गामिनि सासे फुंखा बसुमतारी होननाय जोहोलावखौ गावथारनाय बा बुथारनाय बेखौहाय जोङो ससियेल मिडियानि गेजेरजोंबो नुनोबो मोन्दोंमोन आरो जों दिनै बिथांनि न' फारसे थांनानै जोङो सावरायनानै जों मा जामारा बेखौहाय जों बिथांमोनजों सावरायनानै जों मिथिनो मोन्दों जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेयो आनफर्चुनेट नैबे इन्सिडेन्टआ जानानै थांबाय माबे जाथाया जानो नाङामोन बेयो दिनैहाय जानानै थांबाय जोबोद दुखुनि बाथ्रा जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै बेखौ जों दुखु फोरमायदों बिथाङा दिनैहाय हाग्रायाव थांनाय समाव गमामायैनो माखासे डिपार्टमेन्टनि लोगो मोननायाव बिथाङा दिनैहाय जिउ खोमानांगौ जानानै फैदों आरो बिनि जेनाखि रुंसारि जानाय बेखौहाय ल' एन्ड अर्डार दङ माखासे डिपार्टमेन्टआ बेखौ नायबिजिर खालामगासिनो दङ बियो ल' एन्ड अर्डारा बेखौहाय जास्टिसखौ निस्सय होगोन होननानै जोङो फोथायनाय दङ जोङो बेखौल' जोङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जोङो बुंनो सानदों बेनो जाहैबाय मा जाय बिथांनि फेमिलि दिनैहाय बिसाला सासे 5 बोसोरनि गथ' दङ आरो हिन्जाव बिथांमोना दिनैहाय साथामजों रुजु-रुमु संसारखौ जानानै दङमोन नाथाय आनफर्चुनेट माखासे बेफोरबायदि जाथायनि थाखाय दिनैहाय बिसाया रुंसारि जानानै थांबाय आरो बिसोरनि न'खर आरो बिथांनि बिहि जों रायलायनानै जोङो बुजिनो मोनदोंदि बिथांमोना थांनानै थानायनि राहा लामाखौ लानानै जोबोद सिन्था सरसा खालामगासिनो दङ न'खरना दा बिथांमोना जोंखौबो बुंदों जोंखौबो खावलायदों अननानै नोंथांमोननि साइडनिफ्रायबो जा हायो एसे सापर्टखौ होदो मेन्टेलि सापर्टखौ होदो होननानै बुंदों आरो दा बेनो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जुदि पसिबोलब्ला गभर्नमेन्टनिफ्राय जाहाथे बिथांमोननि थांनानै थानायनि राहा लामाखौ खालामनानै होयो बिसालाया दा क्लास 2 ना बेसेबांबा फरायदों होननानै बुंदों क्लास 1 आव इंलिश मिडियाम फरायगासिनो दङ दा बेखौ फोरोंलांनो फेदेरलांनो जोबोद खस्थ' जासिगोन होननानै दुखु फोरमायदों दहाय बेनिखायनो जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै बिटिसि गभर्नमेन्टखौ जों खावलायो जाहाथे बिथांनि न'खरखौ आलाय सिलाय जायालासे माबा मोनसे अनसुंथाइ बा थांनानै थानायनि राहा लामाखौ जाहाथे खालामनानै होयो बेखौ जोङो खावलायो आरो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै मोनसे गिदिर मोनसे खामानिखौ जोङो लाबाय थादों एप्रिल मासनिफ्रायनो जों लाबाय थादों बेनो जाहैबाय मा जों मोनसे मुभमेन्ट लाबोदोंमोन प्लान्टेसननि बिफां गायनाय मुभमेन्टआ बियो फ्राय 5 लाखखौ जों गायजोबनो हाबाय आरो माखासे 4 लाख दंबावो बेखौ जोङो फैगौ दिनफोराव जों गायगोन बेनो जाहैबाय मा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव माखासे हाग्रा बिबाना बियो जोबनो थांगासिनो दङमोन दा बेखौ नोजोर बोनानै जों बर' माहारियारि फरायसा आफादा गोख्रों जों बे बिफां गायनाय हाबाफारिखौ जोङो लादों मानो होनना बुङोबा बिफां लाइफां जुदि गैयाबा मानसियाबो थांनानै थानाया एसे गोब्राब जागोन होननानै आरो जिब जुनारफ्राबो दिनैहाय जायगा मोना जानानै फैयो दा बेनिखायनो बर' माहारियारि फरायसा आफादा बेखौहाय गोख्रों खामानिखौ मावबाय थादों आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों मोनसे मेसेजखौ हरनो सानदोंदि
बेफोरबायदि हाग्रायाव नारा-नाथा जालायबाय थानाय पाब्लिकजों आरो डिपार्टमेन्टजों नारा-नाथा जाबाय थानायखौ माबोरै सलिउसन लाबोना होफैनो हानो जों बेखौ बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों बेखौ सावरायबाय थादों डिपार्टमेन्टजोंबो जों सावरायदों जाहाथे बेफोरबायदि नारा-नाथा खालामालासे जोंनि पाब्लिकफ्राबो जाहाथे हाग्रायाव हाबनाय दंफां दाननायनिफ्राय एसे गोजानाव जायो आरो गभर्नमेन्टआबो जाहाथे जाय बिथांमोना आनएमप्लयड जानानै दङ बिथांमोननि थाखायबो थांनानै थानायनि माखासे राहा लामाखौ जाहाथे देखायनानै होयो आरो जोङो खावलायनो सानदों जेसेबांनाखि रेड जन दङ जेसेबांनाखि हाग्रा दायि दंबावो बर' माहारियारि फरायसा आफादा मोनसे खावलायनो सानदों गभर्नमेन्टखौ आरो डिपार्टमेन्टखौ आरो आसाम गभर्नमेन्टखौबो जाहाथे टेम्परारि जिनिखि हाग्रा दङ बेयाव टेम्परारि फरेस्ट केम्पखौ जाहाथे बिथांमोना लुनानै थाहैयो बिथांमोना जेब्लानाखि हाग्रायाव टेम्परारि केम्प लुनानै थाहैगोन अब्लानो पाब्लिकफ्रा जिनाखि थांखि लानानै दंफां दाननायनि थांखि लानानै जायनि हाबहैगोन बिसोरो हाबनो हानाय नङा आरो बेफोरबायदि गावजों गाव दानलायनाय गावजों गाव बुथारलायनाय गावजों गाव गावथारलायनाय समयसाया अब्ला जोबनानै फैगोन बेनिखायनो दिनै नोंथांमोननि गेजेरजों बर' माहारियारि फरायसा आफादा बा बनसुआ बेखौनो खावलायनो सानदों दि इमिडियेट जाहाथे टेम्परारि केम्पखौ हाग्रायाव जाहाथे लुनानै होयो बेयाव माने थरसेबो गुलिया बेरफ्रुवाखै नाथाय थोंजोङै नैबेयाव जे फुंखा बसुमतारीखौ थोंजोङै खर'आव गावदों अर्थात बर'खौल' टारगेट खालामदों मानो होननानै सोंथि सोंगासिनो बिनि सायाव बर'खौ टारगेट खालामनाय बा गुबुनखौ जातिखौ टारगेट खालामनाय नै बिनि सायाव जोङो माखासेखौ जोङो नलेजखौ बा जोंनिसिम माखासे सर्सजों फैनो नुवाखै बा फैयाखै दा डिपार्टमेन्ट हिसाबै माखासेयाखौ ल' एन्ड अर्डारखौ फल' खालामनानै इन जेनेरेल नायनांगौ जानानै फैदों नंगौ नंनाया माखासे जायगायावहाय जों नुबोबाय थादों माखासे बर' फिसाफ्रा हाग्रायाव थांनानै बेखौ थोंजों गावथारनायखौ जों नुबोबाय थादों नाथाय जोङो फोथायनाय दं ल' एन्ड अर्डारा जेनाखि दङ बेखौ इकुवेल मोजां इकुवेल नोजोरजों नायगोन होननानैहाय जोङो फोथायनाय दङ